Ông tay phát thằng gì nó đập nữa nó à giờ thằng cặp phải trồng ta dokumen kata thằng này hantam ba जों दिनै सिनि खुमलुं साबजुनाल आन्दार थेके फिसारि थेके जों दिनै आप डिस्ट्रिबिउट खाय दं जाको फ्रि डिस्ट्रिबिउशन आबो जों सिनि बेनिफिशियारि दङ 19 जन जों बंनो 500 ताके रेट दङ दाउ तो मथामथि लांफायबिका ताइ 2-3 जन दंख बंनो राना बागै नासिंलायजों जों ओंके जोंआवबो सिनि जे तिरप्रमथा हायमोन अबनो फार्स्ट जों आ बागमानि सिनि तिरप्रमथा हायमोन परे अबनो जों सिनि जे तिरप्रमथानि मेसेज अबनो रना मुसुङो जे जों फार्स्ट दाउसे आ फायो नेक्स्ट टाइम विभिन्न जिनिस फायमोनो आमनि परे जों अबनो बाहायके जों आगुगै डेभलपमेन्ट तैतलांमान जाते सिनि जे साकिर खाय तंनाय बंनो तेबो बसकां आगुरि तलां बागै जों तेबो बं बागै काहाम काहाम वान सुगै दङ आ सिंनिया पुन रखफान फायका वाग रखफान फायका टक फान फायका जों बंनो बागै गाहाम के बंनि फेमिलि रंनो चलिरनान बागै जों चेष्टा खालायनाय ताइ डेभलपमेन्ट बागै जों सामु खायनाय अमथु सावैनो दिनै हामबाय बोसोरनि बाजेट दं ना तिनि अमो 19 जना के 500 के रखे 9,000 लायो अच्छा मालाय हामबाय